गागि भारतारि राजखान्थिगिरि कंग्रेसनि गागि दैदेनगिरि इउपिए सोरखारनि समाव रोगाथाइ लामा आरो राजालामा आरो हाबा आरो थिसनथाइ बिफाननि बारग' मिरु मन्त्रि डक्टर अस्कार फार्नान्डेसआ दिनै रुंसारि जायो। 1941 मायथाइनि 27 मार्चआव जोनोम मोननाय डक्टर अस्कार फार्नान्डेसआ 80 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जायो। मांगालुरुनि गंसे गावारि फाहामसालियाव बिथाङा रुंसारि जादों। गागि भारतारि राजखान्थिगिरि कंग्रेसनि गागि दैदेनगिरि इउपिए सोरखारनि समाव रोगाथाइ लामा आरो राजालामा आरो हाबा आरो थिसनथाइ बिफाननि बारग' मिरु मन्त्रि डक्टर अस्कार फार्नान्डेसआ दिनै रुंसारि जायो। 1941 मायथाइनि 27 मार्चआव जोनोम मोननाय डक्टर अस्कार फार्नान्डेसआ 80 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जायो। मांगालुरुनि गंसे गावारि फाहामसालियाव बिथाङा रुंसारि जादों।